थिग बेबायदिनो दिनै आंहा फेसबुकनि कन्टेन्ट मनिटाइज मोननायनि थाखाय ओरैबायदि खुसि। आं बुंखादोंमोन नङाना, आंबो आंनि नाजानायजों सानसे फैसा खामायगोन होननानै। आरो बेबो न'आव थायैनो। माहाय जों हिनजावफोराबो जेननानै थानाङा, जेरावबो नाजाजोबनांगौ। हाउस वाइफबाबो माथो जानोहाय, न'आव थानानैबो जोंबो दा एसे एनै ससियेल मिडियाआव ओंखारनानै फैसा खामायनो हानाय जाबायथ'। गाज्रिल' जायाबानो जाबाय दा। आंथ' माया दिनै एकदम प्रुभ खालामबाय गावखौनो गाव। बेफोरबायदि आङो साक्सेस जागोन होननानै आंथ' आसा खालामखादोंमोन, दिनै जानानै देखायमारबाय। बार बुंबावथोंसै, जायबा आंखौ बुङोमोन सोरांबानो मोखां देखाय माबा मोसा गावखौनो गाव मा देखायनो सानो, खिनाय हासुनायल' देखायनो बाद होननानै जायबा आंखौ बेफोरबायदि बुङोमोन ना, गावसोरबो दाना ओंखारजोब्बायालाय फेसबुकआव। बेखायनो मालायखौबो बुंनाङा एसेबां खुगा दं होननानै, आरो माने गावबो सानसे नङा सानसे नुफिनखायो दा। बेखायनो मालायनि गाज्रिखौबो साननाङा। ओइ माया, मा फाग्लि बायदि हारसिंनो मिनिलाबाय थाखो, रोनावलाबाय थाखो, मा जामारदो? नैहाय बोराय, आं दिनै जोबोद खुसि। नोंजे आंखौ बुङोमोन मा टाइम पास खालामबाय थायो बेफोराव, मबाइलजों सानसे थाबाय थायो, गावनि मोखांखौनो बिदि मालायनि सिगाङाव देखायबाय थायो होनना नोंबोसो बुङोमोन, मा रोंसोनाय मोनदों होननानै। बेफोरजोंलाय माथो जानो, माया बे जोंनि खामानि नङाना। आरो दा नों संसार जानाय मानसियालाय बेफोरखौ बहा इसेबां टाइम मोननोब्रा। बेखायनोसो बुङोमोन दा, आरो गाज्रिबो बुङोना गामिनि खायसेफोराबो। बेफोरबायदि होननानै आं गावखौनो गाव ओरैनो मोखां देखाय भिडिअ फट' बानायाहाय बोराय। आरो आङो जेरावबो गोजानाव थांनानैसो बानायबावा, न'आवनो थानानै आं जेखौ मावदों, जेखौ मा खालामदों, आंनि माने लाइफखौसो, डेलि लाइफखौसो देखायो दा, जाम्बा। ओमफ्राय माथो खुसिनि बाथ्रा जालायखो, दे बानायबाय आरो बानायबायसो। जाम्बा, आंहा फेसबुकआव खामायनो हानाय जाबायथ'। बेखायनो आं दिनै जोबोद खुसि। नों थांदो, गोख्रै थांनानै आंनो बेदर लानानै फैदोसो। मा होनदों माया, नों खामायनो हानाय जाबाय? बेफोरलाय माबोरै ना थायो? आं नोंखौ माथो बुङामोन, आं ओरैनो होआमोन ना। आंबो बेफोराव ओरैनो टाइम पास खालामाहाय, माबा मोनसे आंहाबो मा होनोमोनलाय, मुलाम्फा जायोबासो आंबो बिदि गोसो होगोन दा। नै दिनै आंनि गोसो होनायनि आं मोजां फिथाइखौ मोनमारबाय, जाम्बा। नोंनि बिसि ब्लगारा दिनैहाय रां खामायनो हानाय जाबाय, बुजिबाय? एबारनाव जोंनाव थाइसे थाइनैबाबो हाबबाय थासिगोन, मिथिबाय? नंमारगौ नामा माया? बिदिबा बे सैथोमार नों होननाया? मोजाङै मोजां फलोवार्स बुरजा जालांबाथ', माने भिउसफ्रा बारा थाङोबाथ' बांसिनसो जाबावगोन। नों जे बेथन मोनो बेनिख्रुइबो बांसिन मोनग्रा जाबावगोन आङो, मिथिबाय? मास मोनसेसोआवनो। आरोलाय नों आंखौ बेखौनो बेखार टाइम पास खालामदों सानदोंमोन ना? नोंनि बिसि मायाबो डलार खामायग्रा जाबायथ'। बेखायनो आं जोबोद खुसि, जाम्बा। माया, बेथ' अब्ला जोबोर खुसिनि बाथ्रा। बेखौमा नों आंखौसो गाज्रि मोनोमोन, जे नोङो खामानि दामानिफोरखौ मावालासे बेफोर मबाइलावसो हाबसोना थाबाय थायो होननानै। नुदो, खस्थ' खालामबा मा जायाहाय, गासिबो जाजोबो। नैबे मायाबो दिनै खस्थ' खालाम दा मोननो हाबाय। नंमारगौ माया, थारैनो बिदिबा नोङो नोंनि साननायखौ जाफुंहोमारबाय। मोजां दे, मोजां, जोबोद मोजां बाथ्रा बेथ' होमबालाय। दासो मोजां। गोदोबा आंखौ नोंबो गुबुनफोरबायदि रायखोमासोयोमोन, माने आइजोंबो माब्लाबा। दा नुबायना नोंनि बिसिया मा मेहनत खालामदोंसो, नोंस्रा बेखौ गाज्रि मोनोहाय। देलै माया, दा नोंबो खामायनो हाबाय जाबायबालाय रावबो जेबो बुंनाय नंला दे। आंबोथ' एसे माने बेफोरखौ जागोन ना जाया बेफोरबायदि सन्देह दंमोन आरोना। आंथ' बारा मोनथिलाय लाङा नालाय। थेवबो दा नोङो जुदि नोंनि साननायाव साक्सेस जाबायबाथ' बेथ' थारैनो जोबोद मोजांनि बाथ्रा। बेदर लायना फैद'। आं हले गांसो गुंसो बेफोरबायदि माबा गोथां गांसोखौल' जानो बाबायहाय। माबा जोगोनार बिजौ, बिबार बहल बिजौ बाथारबाय आं। बेदरबो हरनो मोना माबो मोना, दिनैथ' खुसिनि बाथ्रा। नों लायना फैदो, देनां आं सेलारि मोनबा आंनियाबो खस्थ' खालामनायनि माबाया फैयोब्ला देनां आंहाबो बायनोसैलाय आरो बोराय, बुजिबाय? दे जागोन दे बिदिबा। ओमफ्राय हनै दाउ आइथिंखौलाय मा खालामगोन नोंलाय? एफा बुरजा लारि जाबाय बेदर जायै दाउ आइथिङा। बेखौबो माबा मोनसे रेसिपि संलायदोब्रा, बुरै गोथावनो। दायो एसे सेरेबजों माबानोसैब्रा, जमानो जोंहा साथामजों आइ, नों, आं। जागोन बोराय, बेफोरखौलाय मा टेनसन लाबाय दं नोङो? दे लायनोसैबो आं बिदिबा। अमा मोनो ना दाउ मोनो? ओमफ्राय माखौ जामारनो लुगैदों, दाउ बेदर ना अमा? अमाखौनो लाबोखादो बोराय, जाबाय दिनै सानदेबो। अमाखौनो गोथाव जानोसै आरोहाय। हनै दालिजों सयाबिन रुगासिनोखा आङो। दा आरो बेदरखौल' लाबोबा भाजा एवनोसै। जागोन बिमा, जागोन, लायनोसै आं बिदिबा। दिनैथ' खुसिनि बाथ्राबो, आयौ। फेसबुकजोंबो नोङो फट' भिडिअ होयै फैसा मोनसिगोन। हाबाब, सानथाराखैमोन आं बेबायदि। सानैजों फानि भिडिअ होबावनांगौहाय बोराय बुरै
우리 사내जों बेफोरबायदि फानि भिडिअ खालामबा साबसिनबाव बुजिबाय हो आं रोंलायलाङालै माया नों माने आं केमेरायाव ओंखाराना लाजिलाय लाङोलै लाजिबा खाजि गोमायो होननायखौ मा मोनदों नोंलाय बोराय हो लाजिबा खाजि गोमायो दाथ' आंनिया फेसबुकआ मोजां जाबायना जोंहा बेफोरबायदि माबा मोनसे राहा मोनबाय हा नोंलाय आंजों सपर्टसो खालामनांगौ दा जेबो नङा लाजिनायखौ गार बोराय लाजिनायखौ गारबासो जिउआव देरहागोन नोङो जागोन दे बिदिबा दे बिदिबालाय आलासि हां बोरायखौ फोथायनो नाङासै बियो सिगाङावबो एकदम फोथायथारामोन आंखौ फैसा मोनोनो बोराय बेफोरबायदि खालामबा होनबाबो दा नुबाय खुसियाव खुसि जाफाबायना हा बयहाबो एसे नङा एसे माबा मोनसे राहा खालामलायनानै लाबा मोजां जायो आरो जिउआव दा बिसोरखौ सबक सिखायनायनि समा फैबाय मेहेर बिसोर आंखौ दसे समावनो ओरैबायदि थां खालामबाय ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय ओरैबायदि एकदम टर्चार खालामबायना दा बिसोरनो जवाब होनायनि समा फैबाय मेहेर नों सिन्था खालामनांगौ गैला बिसोर नोंखौ बिदि लाखिनो हायो नामा आफा औ बिहामजो दा बिसोर फोथायथाराबा जोंहालाय मेल्ला हाबानि फट' दङ मेल्ला जोंनि फट' दङ बेफोरखौलाय मा आरोना बिसोरो ओरैनो एभेलेबेल बेखौथ' दसे समावनो इदिट खालामब्रबनो हायाना एसेबां हाबानि फट' दङ जोंहा गोबां फट' दं गोसोलायनायनि फट' दङ ना मा होनो आफा नंगौ बिहामजो नंमारगौ नोंसोर होननाया जाया आरो नों हिन्जाव आंनि जानो गोनां फिसायखौ लांनो हागोन साननाङा सोरलाय आफा नों बेसेबां थाखानि बायजानायलै हो बेसेबां थाखानि बायना लाबोदों बिसोरो नोंखौहाय माने हावलाद लाबोथ'दो जे बेफोरबायदि बुंनो थाखाय जोंनिफ्राय बासायनो थाखाय गावनि दायखौ लाखोमानो थाखाय जियानो जादोला बिहामजो दंबाबो नङाबाबो आंथ' आन्दायजोब्बायसो थेवब्लाबो मोजां खालामबाय दे बिहामजो नांबावगौ नोंनो नों साला जोंनि जायगायाव फैनानै आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि सोबा फैदों आखाइ होफैदों दाथ' नोंसोर गला नोंनि नोंसालायाबो गला आरो बे नोंहामजोना मा जायखिजाया बेबो गला औ एसेबां गोहो एसेबां साहस बिसोरो गनायाथ' नोंसोरबो गनाय नङा मालायनि फिसायखौ सेनो साननाया ओइ हिन्जाव सिंगेलनि माला गानो जागोन मिन्थिदों बुजिदों खर'आव मेलेम गैजायि असभ्य हिन्जाव एकदमबारे मालायनि फिसाय मेगन गोसा हौवा मोननो रोङि बांद्रायबा नोंखौनो पाब्लिकआव हेगारना होगोन मालायनि फिसाय सिगौग्राना अब्ला दोनजादो नोंसोरबो फेमिलिया नोंसिना गासिबो मोनजोबगोन मिन्थिबाय एसेबां दादागिरि नोङो औ दादागिरिथ' जाखागोन ना जायनाव माने साहसा मानो दं आंनाव मानोना बे आंनि फिसाय आरो आंनाव बिराद बुरजा प्रुफ दङ प्रुफ खालामनो थाखाय बुजिबाय नों सानैसो मेंगुलायगोन नाथाय प्रुफा जोबनाय नङा औ नांबावगौ नोंसिनो माबा मोनसे प्रुफ देखायनो हायो जोङो गासिबो फट'ना भिडिअ बेफोर माने बेफोरथ' इदिट खालामनो हायाना हरखाबैनो आरो नोंसोरो गावनि फिसाजोखौ मोजां सामलायबा सामलाय नङाबा मोनबावगोनसो आंजों मिथिबाय नोंनि फिसायखौ सोरबा सिखौनो सानोब्ला माबायदि मोनगोनलै नोङो ओइ हिन्जाव गोदाननि बिमा आयौ आंनि फिसायखौलाय सोर सेख'नो आंनि फिसायखौ सोरबा बेफोरबायदि नोजोर होबा आंबो दोखो बुगारगोनहाय जानाय नङा आं थासान्दियाव आंनि फिसाया रावखौबो बिदि गोसोथोफेरा रावखौबो गाज्रि नोजोरबो होफेरा जानला मानला बेफोरबायदि सोंथि खालामनो एसे लाजिनांगौ आरे बा गावनि फिसायनि खोथायाव फैबायबा बा बोरै सेख'नो हानो जाबाय दा आंनि फिसायखौ मानोथो नोंसाजा सेख'नो नागिरदोंलै बुजाय नङाबा दिगदार दंसै आं आंनि फिसायखौ लानानै थांनोसै बेहा दाय मावदों नालाय बेखायनोसोथ' आरो नङाबा जोंबो मानो बिदि जबरदस्ति आरो दा हिनजाव दं होननानै मिथिथारामोन ना जोङो दाथ' मिथिबायना आंकोलजि एबार नोंसाजोखौ सामलायदो आंनि फिसाया बेफोरबायदि गोहोबो गैजाया जे नाव गंनैयाव आगान होनो नोंसाजोनि लाइफआबो बरबाद जागोन आंनियाबो बरबाद जागोन बेनाबो बरबाद जागोन अब्ला साननानै नायसै खुसि थानो हागोन बेनिख्रुइ साबसिन सोरबा सेंग्रा मोजांजों सुखि जानो हागोन बे हाबा हरोब्ला आंनि फिसायजों नङा आरो आं लाहोखायाबो ओइ हिन्जाव बांद्राय जाबाय दे आंनि आइ आफाखौ मानो रुजुदेरदों बे फाल्थु नोंनि फिसायजों बेसो आंखौ गाज्रि नोजोर लगायदोंमोन दा एबारथ' नोंसोरखौ नायदो आं थांसिगोन थानायाव आरो केस हैसिगोन नोंनि फिसायखौ आरो हिन्जाव थासान्दियाव गुबुन हिन्जावखौ लाबा मा जायो बेखौथ' नोंसोरबो मिथिखागौ खोमा बेफोरबायदि हाबाथ' मोना लानो आंबो थांगोन नायगोन सोर देरहायो नङा होमबा थांबानो जाबाय नोंसोरबो आंबो थांगोन किडनेपनि चार्जबो लागायना होगोन आङो आरो गोबां आं हिन्जाव थासान्दियाव नोंजों बेखौ हाबा खालामनो नागिरदों बेखौबो आं केस लगायबावगोन साननानै नायदो खोथाया सोरना बोरैबा जायो नों जाबाय सिख्ला मानसि आं जाबाय बिनि बिसि आंहा फुल पावार दङ बुजिबाय जों आरो डिभर्सबो जायाखै जेबो जायाखै आरो आंनि फिसायखौ नोंसो सेनो नागिरदों सोर हादाया बांसिन अब्ला खोथायाथ' एसे बोरैबा जामारगोन बेहा बिसि दंमारबाथ' खम जारला जाबाय थायो आंथ' ओरैनोसो बुंफ्लादों नंदोंमोन बासिनो थाखाय नाथाय दा बिसिनाव ओरैबायदि प्रुफ दङलायनो ओमफ्राय आंनावथ' बेफोरबायदि जेबो प्रुफबो गैथ'वा खालि बुंनानैल'सो आङो मा खालामबावनो दे बांद्रायबाथ' खोथाया एसे बोरैबा जाथारगोन माथो आरे थांना थां अबाव थाङो पुलिसनाव थाङो ना बहाय थाङो मा केस लगायबानो जाबाय केसखौ आंबो गेलेनो हायो आंनि फिसायनि थाखाय आं दङ गसंनानै बे हाथरखिया जेब्लायबो मेहेरनि थाखाय जोंनानै दंबाय थायो आरो जों बेन थागोन खालि मेहेरनि थाखाय बा अखाफोरा आंनि थाखाय एसेबां बिजों नांलायदों
वाव आं सानथाराखैमोन जे बियो आंखौ एसेबां मानि सापर्ट खालामगोन होननानै एसेबां बेफोरबायदि अननाय देखायबाय बियो आंनि थाखाय आंथ' मोनसे समनि थाखाय सानलायलांबायसोमोन जे आंनि हाथरखियानो नामा ओरैबायदि आंनि हाथरखि बायदि रल खालामदोंना ओइ आबा मेहेर माथो बेफोरलाय बे मा हाथरखि बिहामजोआनो मार आफा साननानै लादो बे दा आंनि थाखाय हाथरखियानो ओमफ्राय बाखिखौ आं उनाव खिन्थासिगोन नोंबा सिरि सिरिल' नायलांबानो थाबानो जाबाय जायखिजाया बेखौ आंनो लिंहरखादो हाथरखि बिहामजोआ नाथाय बोरै जानो हाथावगौ आबा जानो हायैयाबो अबेबा समाव जायो आफा जायखिजाया नोङो साननानै लादो आंनि जोंनि मोजांनि थाखायसो दा बे फैदों मिथिबायना आंखौ बासायनो थाखाय औ बेफोरथ' मोजां जाबाय दे नाथायो नुबायना आंनि बिसिखौ दायो फोथायबायना नोंसोरो आं हाबा जाखांनाय होननानै हाब एथबां रायजो राजाबो साखि दङबा बिसिनि फट' भिडिअ गासिबो दंजोबोबाथ' होमबा बेहा बिसि दंमारो नै बोराय खोनासंलाय औ बिमा दे जि जाबाय माबा मोनसे मोजां गाज्रि रायज्लायखानोसै नंनायालाय नंगौ हाबा जाखानाय हिनजाव थाखानायजों जोंहा फिसाजोखौ हाबा होमारबाबो एसे जारला जागोन ना उननि समाव दा बेफोरखौबो साननो लागा बेखायनो बिफा दाबो सम थानायावनो जों माबा मोनसे मोजां माबा साननानै बे डिसिजनखौ लानांगोन नंमारगौ बेवाय दा हनै हिनजावानो दंखाथारोबा हाबा हरनोबो एसे उसुबिदा जाबायना जोंहा नानिखौ मोजां गाज्रि रायज्लायखानानै बेहायनो फोजोबना लानाया साबसिन मानोना जोंहा नानिनिबो खोथा दं बेथ' जाबाय सिख्ला आरो हाबा जाखानाय हौवाजोंलाय बोरै हाबा होनो बेबो मोनसे साननो लागा खोथा औ दायालाय जाबाय जाया नङा अब्लाबोथ' बेलेग माबा मोनसे राहा दिहुननायानो साबसिन जोङो आफा आं बेजों माने हाबाथ' जानो गोसो जाबायमोन नाथाय आं मिथियामोन ना बेहा हिनजाव दंमारो ना मायो आं बेखौ ओरैनोसो बुंदों नंदों नाथाय जुदि हाबा जाखाथारनायबा आं मा बुंबावनो आफा जोङो बिनिफ्राय एसेखिनि फैसा लानानै मामलाखौ बेहायनो फोजोबनाया साबसिन जासिगोन नामा नंगौ वाय दा हनै बेखौ थांनो होदो नांगौबा उनाव मोजां सेंग्रा नायनानै नोंखौ जुलि हरफिनगोन दे दाबोथ' जेबो गाज्रि जायाखै इसोरनि अननायाव दा बियो गाज्रि नोजोरल'सो लगायफ्लांदोंमोन अब्लाबो बे दाय मावबाय बिनि साजाखौबो मोनफ्रामखाबाय दा हनै हाबा जाखाथारनायबा बेखौ जुलि लायैयानो हामगोन दे आइ र' रायलायनोसै ओइ हिनजाव ओइ आंनि फिसायखौ लाना थांनायाव जेबो हेंथा दाहोसै नों हिनजाव नङाबा नोंहा सिख्ला मानसि बांसिन नोंहा बदनाम जागोन बेखौ बुजि नोङो बेनो नोंनि थाखायबो मोजां आंनि थाखायबो मोजां बिनि थाखायबो मोजां गासिनिबो मोजां मोजां सेंग्रा नायनानै हाबा जा अब्लाना नोंहा बेफोर बदनामखौ लानांनाय नङा जिउआव नङाबा एकदम लाइफ टाइम नोङो फस्थायनांगोन बुजिखा गोरोन्थिया सोरजों जाया बयजोंबो जायो आंजोंबो माब्लाबा जागोन नोंजोंबो जागोन आंनि फिसायजोंबो जागोन आंनि फिसायालाय गोरोन्थि गैया नङा दङ जानांगौ नाथायो बेफोरबायदि नों आरो गोरोन्थि खालामसिनबावनानै नों गावखौनो गाव गोथौ हाखराव दागाब्र' होसै बेखौ आं हले बुंखायो नोंबो हिनजाव आंबो हिनजाव बेखायनो जोंबो फिलिंसखौ बुजिलायनांगोन हिनजावजों हिनजाव मिथिबाय जागोन दे जागोन नाथाय नोंनि फिसायाबो खम नङा गोरोन्थि जाया नङा जाखादों बेखायनोसो बिदि माबा जाबाय दा मिसआन्डारस्टेन्डिंल' नङा बियो नों जे हाबा खालामनो ओंखारदोंमोन बेखौ फासायनायसो जाबायना बे बुंखादोंमोन आरो माथो हिनजाव दं अब्ला मानो हगाराखै नोंसोर जाबाय दे जाबाय दाथ' फोथायबायना आरो आं नोंखौ हाबाबो लानो गोसो गैखाया आंहा एथ' सुन्दरि हिनजाव दंखायो अब्ला नोंखौ लानो गोनांथि गैयाना आंहा नोंखौबो आङो गाज्रि नोजोरजों नायखायाखैमोन नोंसो आंखौ बेफोरबायदि बुंदोंलै नोंनो माबा मोनसे गोरोन्थि बुजिदों खोमा आरो जुदि नों आंनि फिसायखौ बेफोरबायदि फासायथारनो नाजाबावोबा हमनानै ला हनै नोंनि बिमा बिफानि लाइफआव सोरबा दस्रा नोंनि बिमा गदाय फैनो नागिरोब्ला मा खालामनो सोरबा बिमा गदायखौ नोमफाया अबेबा गोसोथोखुमानानै हाबा लानो नागिरोबा नों नोंनि बिमानि जायगायाव थानानै नायोब्ला बे नोंनि बिफानि जिउआव सोरबा हिनजाव दस्रा फैयोबा मा बुंनाय जाखो आं बेफोरबायदि नङालै आंनि आफाया बिदि नंखाया नोंना फिसायासो एसे बोरैबा अब्ला आंबो बे मेहेरनि बिसि अब्ला आंनि गोसोआव माबायदि मोनगोन नों जे हाबा खालामनो नागिरदों जोंनि जिउआव अर लागायफैदों माबायदि मोनगोन बेखायनो मालायनि लाइफआव हाबसननाङा बुजिबाय बेफोर गाज्रि हुदा नंगौ सासे हिनजावा बिनि फिसायनि जिउआव सोरबा दस्रा हिनजाव फैयोबा सहायनो हाखाया दे आइ जि जाबाय दा बेना बिसि दंखायोबालाय बेखौ हगार हरदो नाथाय आयै बेजों आंनि लाइफखौ बरबाद खालामनो नाजादोंमोन बरबादथ' जायाखैना बेफोरबायदि गोरोन्थिसो बुजिलायदों बरबादथ' खालामाखैना आंनि फिसाया नोंखौ जेबोथ' खालामाखैना नोंनि मोदोमाव आखाइ थुवाखैना जे नों बेफोरखौ एफा गिदिर साजा होनो मा आखाइ होदोंमोन नामा नों बेखौ ओहो होआखैलै होआखै नों सासे बिसिखौ दुखु होयोबा बे बिसिनि सावा सानसे नांगोन नों आंनि फिसायखौ बेफोरबायदि आंनिफ्राय सेनो नागिरबा नोंखौ गाज्रि साव होगोन आं ओरैबायदि साव ओरैबायदि होगोन जे नोङो बेफोरनिफ्राय बारग'नो हानाय नङा आंनि सावनिफ्राय नाङाहाय जोंनो एफाबां गाज्रि सावखौबो नै आइ मालायनि साव लानानै नों नोंनि संसारखौ गोजोन खालामनो हाया बेखौ हले बुजिखादो नोंबो दाबो सम दं हाबाथ' जास्रायासैना नों बुजिनानै थादो दे आइ आरो नै नोंबो बेफोरबायदि आंनि फिसाजोखौ सावदा होसै गाज्रि बेहाबो लाइफ दङ दा नोंनि फिसायाबो एसे दाय जाफ्रांबाय दा बेहायसो जोंबो बेफोरबायदि खालामफ्रांबाय जोंहा फिसाजोनिबो लाइफनि खोथा दङ नालाय जोंहाथ' आरो बिदिद्राय होनना मोनथियामोन ना बेखायनो हाबा होनो ओंखारदोंमोन जाहाथे बियो थगायनो हाया आंनि फिसाजोनि माबा जिन्दगिखौ रावबो बरबाद खालामनो हाया बेहाबो इज्जतनि सवाल दं नालाय
दे खोथाया एसे मोजां मिलायनानै फोजोबनोसै बिदिबा नाथाय आंनि फिसाजोजों हाबा खालामाबाबो बिनि एसे खरसनि थाखाय नोंथांमोना फैसाखौ होलांनांगोन मानोना बिहाबो एसेबाबो गामियावबाबो नाम जाबायना दायो बेफोरबायदि बदनामथ' एसेबाबो जाखाबाय दा बिहा फिउचारनि खोथा दङ नालाय औ हाबाखौ जाया दे एसे आखाइ खरसाखौ होलांफिनथारनांगोन आंनि फिसाजोनि थाखै नङाबा बेहाबो नाम थांबायना थाङा नङा नोंनि फिसायाबो दाय जाया नङा एसे जाबाय एसेबाबोथ' नै मेहेर दे बिसोर लबिया मानसिजों बांद्राय नांबाय थाला ब्लद ओंखारलांसै आरो फैसाखौ आखाइ खरसा एसे होलांसै ना मा होनो आफा औ बिहामजो जागोन दे बिदिखौनो खालामसै नंबाय आंबो ओरैनोबाबो बिसोर ओरैबायदि लबियाखा दा एसे मानिहांनायावनो फोजोबखानोसै एसेबाबो होलांसै आखाइ खरसा दायथ' गैयामोन आं फैसाबो होनो गोसो गैयामोन ए जाबाय मेहेर बेखौ सोरनोबा दान होबाय होननानै सानना लादो नोङो नों बिसोरनो दान होदोंना नोंहा माबा मोनसे साबसिन जागोन लाइफआव बिसोर लबिस्थ'खौ लानो हो मिथिबायना एसे थांनायखौ दान होबाय होननानै सानना लानाय सोरनोबा नोंहा जिउआव मालाबा मोनसे मोजां जाफिनगोन दे बिसोर लबिस्थ' मानसिनि थाखाय बारा दुखु जानांला बेनिफ्रायल' ओंखारसै जोङो मा सानखो फैसाखौ होलांनांगोन हलेबा जों जेसेबां बुंदोंमोन बिसिबांथ' नंला नाथाय जायखिया आधाबाबो जागोन दे फैसाखौ आं होलांगोन नाथायबा दाय गैयै मानसिखौ नों बिदि खालामदोंना सानसेबाबो इसोरा नायगोन इसोरा गासिबो हिसाब दोनखायो बिनि साजाखौ इसोरासो होसिगोन मानोना बेथ' गासिबो मिथिगौ सैथोखौ आरो जिउआव रावखौबो बेफोरबायदि गाज्रि फासायनांला दे बेफोरो मोजां नङा आंथ' दाय गैयाबाबो दिनै नोंसिनि माबायाव एकदम बेफोरबायदि फासायजाबाय आङो अब्लाबो जेबो नंला आं जेबो सानला बेफोरखौ नोंनो फैसाखौ आं होलांगोन टेनसन लानाङा लबिस्थ' मानसिनो दान होनायलाय मा जाबावनो